এটা পয়েন্ট এটা জায়গার পৰা অলপ লাহেকে আৰম্ভ হল ইমান পৰিশ্ৰম ইমান এইটো ইমান হুলস্থুল ইমান শহীদ ইমান ৰাইজ ইমান সংগ্ৰাম এটো এনেকি নহয় লাহে লাহে আলোচনা কৰি ঠিক আছে আপোনালোকে যদি আমাৰ ওপৰত বিশ্বাস আছে ভাৰত সরকার অসম সরকারে আমি যদি রিস্ক লয় আপোনালোকে যদি চুক্তিৰ পিছত আমাক যদি পেলাই নথয় মৰম কৰে সহায় কৰে একুৰেট 100% যদি চুক্তিৰ দোপাবিলাক যদি আপোনালোকে যদি ৰূপায়ণ কৰে সহায় কৰে আমি রিস্ক লম আপোনালোকে যদি আমাৰ ওপৰত বিশ্বাস আছে প্ৰথম কথা তেওঁলোকে মানা নাই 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 নহব আপচু দিব নেকি তেনেকি আৰু দ্বিতীয় লানি তৃতীয় লানি আলোচনাটো হল তেওঁলোকে চালে দে আর তেওঁলোকৰ ইনপুট থাকে ইন্টেলিজেন্সি থাকে ভিতৰৰ পৰা ৰিপৰ্টিং কৰাৰ পিছত ঠিক কৰা হ'ব 8 বা 9 লেভেলত 5 কেজি লেভেলত সিদ্ধান্ত হ'ব তাৰপিছত হ'ল আফসোস হৈ নিদিলে এতিয়া এই কথাটো সঁচা বুলি ভাবিব না অসত্য বুলি ভাবিব দে আমি যিমান হাউজত আছো जों जेसेबां दा दङ बहाय जिरायनानै दङ आं जे बुंगासिनो दं सल'बाथा खोन्थागासिनो दं बेखौ फोथायगोन ना फोथाया दा 20 बोसोर जाबायना आरो 20 बोसोरनि सिगां बोसोरब्रै 24 बोसोर सिलभार जुबलि जानोसै नेगोसिएसन जाजेननाया एसे एसेथ' बावगोन बा बारायना बुंबाय नामा खमायना बुंबाय नामा खोथाया बिदि जागोन 8th schedule of the Bodo language within the constitution. How it was possible? बे माबोरै सम्भव जानांगौमोन बेबो गैया होमबा कन्स्टिटिउशननि मोननै शिड्युल दङ ए बिटिसि चुक्तियाव 6 शिड्युला पलिटिकल एरेन्जमेन्ट आरो जोंनि बर' बिमानि रावखौ भारतीय संबिधाननि मर्यादा 8टी शिड्युल असमिया राव बायदि बेंगली राव बायदि हिन्दी नेपाली राव बायदि मर्यादा बे चुक्तिनि गेजेरजों मोनाखै होमबा बे दफायाव गैया होमबा बे बोरै सम्भव जायो सारा देशाव भारतबर्षआव हाजार हाजार लाख जाति दं हाजार हाजार भाषा डाइलेक्ट लैंग्वेज दं जोंनिख्रुइ अनेक उन्नत भाषा दं बे बोरै सम्भव जाया बिटिसिआव जेबो गैया थगायनानै जाजोब्बाय नस्थ' खालामबाय होनबा बे खोथाखौ माबे बिखाजों जों मानिनो हानांगौ देलाय मा जास्टिफिकेसन दं बिसार खालाम गोथौयै थब्ल' एसे निरपेक्ष भाबै खोथाखौ सालिजारि खालाम पार्शियेल नङालै गैयालै धोद बानो नंखाय बेजों माबा समाज जागोन नामा बेजों जाथिया उन्नति जागोन नामा बेजों इयुन जोलैया आवगायगोन नामा बेजों बर' जाथिया गेरेमसा माहारि जागोन नामा लेक्सारजों जाया गोथौआव थां बास्तबाव थां थन्न मोनसे पइन्टस टेक्निकेलि रायलाय संविधानजों कम्पेयार खालामनानै रायलाय एसे पजिटिभ लाइनजों सिन्था खालाम होमबासो जागोन बे सम्भबमोन नामा बे शेड्युला आं बुंगोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि बे दाबि आराम्भनि दाबिया बर' साहित्य सभानिफ्राय गतिके बर' थुनलाइ आफादनि गेजेरावबो ओइ शिड्युला चुक्तिनि गेजेरजों बिल पास जानानै जिथु आयेन जाफैदों दिनै जोंनि थुनलाइ आफादनिबो गिदिर मोनसे रंजानायनि दिन खारन बे चुक्तिजों हाबबोनाय लोगो लोगो बे दाबि खालामनांगौ जोंहा गैला आरो जायखौ जोङो प्रेक्टिकेलि इमप्लिमेन्ट जानानै जोंनि गथ' गथाय बर' मिडियामाव फरायनाय जोंनि फिसा फिसौफ्रा यूपीएससी यूनियन पाब्लिक सार्भिस कमिशन एपीएससी जितु रिजनेल लैंग्वेज सब्जेक्ट हिसाबै दिनै होनो हाथारबाय आरो पास जानायनि प्रमाणबो जाबाय थांनाय बाराव जोंहा फोरमान ब्रह्म नङा होमबा क'क्राझारनिफ्राय बर' मिडियामनिफ्राय थांनानै फोरमान आरो दंसै जोंहा एपीएससीआव जोंनि सिमां जेखौ जों आसा खालामदोंमोन ओइट शिड्युल मोनबा जोंहा ओरै जागोन जोंनि जाथिनि परिचय ओरै जागोन पृथिबियाव जोंखौ गायसननो हागोन बे जायाखै होनबा बे बिटिसि चुक्तिनि गेजेरजों जायाखै ना जानाय जायाखै
बेखौबो जुदि नों अग्रेजु खालामथारो नाखस खालामथारो बे खोथाया बोरै जायो मोनसेल' बिटिसिनि क्लज नाम्बार 8 of the clause of the BTC Accord, it was not till date not implemented. बे जाहैबाय कार्बि आंलंनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावखौ दिमा हाजाव आरो कार्बि आंलंआव जोङो दासिमबो सुक्तियाव जोङो सोनानै लाबोदोंब्लाबो दासिमबो एसटि हिल्सनि मर्यादाखौ जों होनो हायाखै बे मोनसेल' आनइमप्लिमेन्टेड बिटिसिनि जेसेबां दफा दङ टटेलि इमप्लिमेन्टेड मोनथाम गोदान डिस्ट्रिक्ट जानांगौ चिरां बाक्सा उदालगुरि बेथ' बिराद स्पिडआवनो मोनब्रै गोदान साब डिभिजन जानांगौ पर्बतजरा चालबाड़ी तामुलपुर भेरगाव माबा लांखांगौ जाबाय डिपार्टमेन्ट फैनांगौ जाबाय